मोनला मोद्दान जोबखाबायना जोंना जोबखाबाय मानसिफ्राथ' नै किलार लालायबावबायसो जों थाम्फै अरजानो बारा नै जोंहा लोगोफोर अमा फिसा मोन्दों हरावनो जाना होबाय जि खस्थ' मोनबाय सिजोबखाबाय सिजोबबाय जायगायानो हाब्रु गोजा अन्थावखा नालाय माला गाइखेर जानो रोंहांबाय एसे माथामल' जादेरदों आरो खैथा जागोनथाय नै इथिं नाय हाब्रु गोजा जाजोब्बाय ओरैबायदि जि खस्थ' जाखाबाय गेन्द्रि पिल्लुनि फिसाफोर बेलेगाव थांना फैना मेंनायसोमोन नै ओंखाम ओंख्रि संदोंसोमोन बेयावनो जाना होबाय खैथा जागोनथाय मिथिला माथाम जाग्रोबाय आरोना नै सासेया अखा हानायाव थिंग्रिं जाजोब्बाय बेरा खालामनांबाय अमाया गिगोन ओरैबा गिबाय थाखादों ओरैबायदि खस्थ' दाख्लै मावनो थिनखादोंमोन आं बेखौ मावना होआना नै अखा हानायाव मावनांबाय था नोङो मावबाय था दानिया खस्थ' होबाय बिराद डिस्टार्ब इथिंनि थिंखौ नैथिं होसिनो चेन्ज खालामसिगोन इथिं ओरैबायदि बुखा मा होनगोन सब बुटकुन बारिश है रे बारिश हाब्रु बारिश तो बहुत ज़्यादा है पकड़ो दासो कारेन्ट फैबाय नै स्रां मोनबाय दहाय खैथामोनलाय माथाम दहाय माथामा नै दायो बुरजा जाथारबाय हरसे जास्रासिगोनलै लोगोफोर नै बै नै बिसिनि थाखायनो नै गिदिरानो थैलाजोबनाय माथाम थैनाय आरोना 11थामोन ना थैनाय गोनांखायनो थाब गवाखै इयो 1 घन्टाजों मासे गखादों 11थायाव दंबावोसोदां उदैयाव खारबावदोंसो गैला उन्दुनो ओंखारनाय जाला हरसे नेनांसिगोन हरनि 12:30 जाबाय आसुरितसो मेंखाजोबनाय खामानि मानसिफोरना दाबो उन्दुनो मोनला मोद्दान जोबखाबायना जोंना जोबखाबाय मानसिफ्राथ' नै किलार लालायबावबायसो जों थाम्फै अरजानो बारा बे गोथै थानायखायनो बिदि जादोंलै थाब गवाखै उन्दुदोलै नोंसा लोगोफोर जोंहा गैला उन्दुनो मोनला नेबावबाय था खुगासि थांबाय मासे दासो न'सिङाव हाबलांबाय नै दुगैनो मोनबावाखैसो अखा हानायाव जाना होबायना जा खस्थ' मोनखाबाय दासो कारेन्ट फैबावबाय खोमलावसोमोन हा नै मासे ओंखारलायबाय नै दासो थैनाया दहायसो थैदों बे नै उदैयाव बे बेलेग गोथैफोर हाबना दंमोन ना मोजां गिदिर जेनेबा थैनायासो थैनाया जा गिदिर माब्रै जाबाय बेजों थैनाया जि गिदिरासो थैखादों थोदो लस जाबायना नै दहायसो थैथारदोंलै बे नै सोरांबाय नै लोगोफोर अमा फिसाजों थायै मेगन मोदै जाजोब्बाय मेगनानो हामख्रंजोब्बाय मैयाहायो पुलिस हरदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो मेगन मोदै मोनजानाय जानोसै आं मोजां मोजां आरो लिसुआ नायनो मारो